फोजोबनोबो मोनासै बे सिरिया आबैजों रायजाबाय। खोथायानोथ' मामोन? खोथायाथ' रोनिसो। रोनि बेबायदि खोथा मा खोन्थानो नागिरदोंमोन बियो? ना रोना आनुष्काखौ लोगो हमफैदोंमोन? इसा, बबेयाव थांनो ओंखारदों नों? मामा, नों अफिसनिफ्राय फैबाय? औ, फैबाय। मामा, आंना मबाइला रिचार्ज जोब्बाय। मामा, आंनो मबाइल रिचार्ज सोनो फैसा हरलाय। इसा, आं नोंनो मबाइल रिचार्ज सोनो थाखाय फैसा होनो हानाय नङा। आंनो फैसा होनो हाया? मानो मामा? मबाइल रिचार्ज सोगोन, नों रोनजोंसो रायलायहरफिनगोन। बेनिखायनो था, फन सन लानोबो नाङा, रिचार्जबो सोनो नाङा, स्रि न'आवनो था। टिभि दङ, टिभिखौनो नायबाय था। मामा, मबाइल रिचार्जखौ रोननि थाखायल' लायो नामा? आं रोनजों रायलायखायाखै, खनसेबो रायलायाखै। जि दिनाव नों आंखौ लानानै फैदों, बै दिननिफ्रायनो आङो रोनजों खनसेबो रायलायाखै मामा। आरो आं रायलायथ'नोबो गोसो गैया। आंनि लोगो गोबां दं। आं लोगोफोरजों रायलायो, खबर खालामो। आरो मबाइलाव गोबां बायदि बायदि निउसफोर आं नायबाय थायो। मामा, हरना आंनो रिचार्ज सोनो। नोंनो रिचार्ज सोनो थाखाय न'खरनि गासैबो बादा होनानै दोनदों। दा आं होयोब्ला न'खरनि मानसिफोरजों आंसो रायजागोन। मामा, नों बिमा जानानै फिसाजोनि खोथाखौ फोथायला होमबा? मामा, आं रोनजों रायलाया, आं आनुष्काजोंसो रायलायहरनो। रुमाव थानानै गासैखौबो खोनागासिनोथ' आङो। आनुष्काजों रायलायहरनो? आनुष्काजों आरो रायलायनो मा खोथा दङ नोंहा आबै? बिहामजो, मबाइल रिचार्ज सोनानै दाहो, मिथिगौ ना? आनुष्काया मैया फैनानै रोननि खोथा बायदि बायदि बुंफैबाय थादों बिनि सिगाङाव। मा? आनुष्काया रोननि खोथा बुंफैदों? रोननि खोथानो खोनासंदों? हो? रोना नोंखौ माबायदि खस्थ' होदों नों बावबाय? रोनजों दोखो दोखो बुजानायखौ दाबो बावाखै? रोना दे नोंखौ अराव सावदोंमोन, नों बेफोरखौ बावबाय आरो बेफोरखौनो लुबैबावदों नोङो? मामा, नों बारा खोथा बुंनो नांला। रिचार्ज सोनो थाखाय फैसा होगोन ना होआ बेखौल' बुंदो। रिचार्ज सोनो आं नोंनो फैसा होनो हानाय नङा। नायलाय आयै, इसानि आखला माबायदि? एथ'ग्राब बुजायसेयावबो मानो बुजिनो नाजाया बे दाबो? बिनि बिबौआ हस्टेलाव थांदों। जुदि हस्टेलाव जायो होननानै बुङोब्ला बेखौ गाबोननो लांनांगोन। न'आव दोननो हानाय नंला बेखौ। इसा, नोंखौ गोसोखांदों आं इसा। इसालै, नों माबोरै दं? इसालै, नों मा खालामदों? नोंखौ लायफिननो आं गोसो जादों इसा। नाथाय नोंनि न'आव आं बोरै थांनो? दा नोंखौ आंनिसिम लाबोनो थाखाय सोर आंखौ मदद खालामबावगोन? इसा, नों गैयैनिफ्राय आं थानोनो गोजोनाखै आं इसा। सोरनो खोन्थाबावनो आंनि दुखुखौ? सोरनो दिन्थिबावनो आंनि बे दाहाखौ? इसा, नों आंनि जिउ, नों अननाय होनाय बायदि नों गैयैनिफ्राय आं रावनिफ्रायबो अननाय मोनाखै इसा। खालि दं नैबे बथलल'सै आंनि जिउआव। इसा, नोंथ' मोजां मोनामोन ना आं जौ लोंनायखौ? नाथाय दिनै नों मोजां मोनै जिनिसखौ आं लोंनोसै। मानो होनोब्ला नों गैया नालाय। नों गैयैनि दिखारखौ नैबे बथलासो हागोन खोमोरनो। इसा, I love you. आं नङा फाग्ला, नङा जावलिया। जानाय गैयै, लोंनाय गैयै, उन्दुनाय गैयै, दुगैनाय गैयै, लामा लामा जिरायनानै थाग्रासो जानोसै आं। इसा, बबे खनायाव माब्रै मा खालामनानै दं नों? आंखौ गोसोखांदोंना खाङाखै नों? साला, बे गासैबो आयंनि थाखायनो जाजोबदों। गावनि फिसाजोनो सम्पति नांगौ, आंनि न'खरखौसो दंस' खालामनो फैदों। मालायनि थाखाय आंनि अनसुलि हिनजावखौ, मालायनि थाखाय आंनि अनसुलि हिनजावखौ आं बुदों। बे आथिंजों जोदोंमोन आं। र'
नों बे आथिंखौ लानानै इसाखौ जोदों ना र' आथिं र' नोंखौ न'आव थांनानै रुवाजों बनखौ खावनै खालामनाय बायदि नोंखौबो थुख्रानै खालामहैगोन र' आथिं आरो बे आखाइ नोंखौबो बेदर गोदानाय बायदि सिखा खुख्रिजों थमस्र' दानस'गोन र' आखाइ नों मानो इसाखौ बुदों हा आखाइ इसालै नोंनि ओंखाम संनाय जानो लुबैदों आं इसालै नोंनि ना संनाय जानो लुबैदों आं इसा आयु मा जाखोसै बे रोनालाय ओइ रोन मा जाखो माथो आंनि बिखुनजो सनानि बिलोगो ददेसोलाय हाबाब नोंलाय लोंफेरा बे बथलखौलाय मालानिफ्रायथो लानानै लोंग्रा जाखो नोंलाय बेखौ मानो बथल होनदों बे बथल नङा बे जौबो नङा बे आंनि हिन्जाव इसासो मा होननानै बुंबावनांगौ जाखो दालाय आंलाय रोन उन्दै बैसोआवनो हौवा हिन्जाव मोनफेरै बायदि हाबा जालायबाय नोंसोरो बुजिबो जोबा रोंजोबाबो संसारखौबो मोजां जाजोबनो रोङा नोंसोरबा मा जालायनानै गारलायखो दा नोंनिसो दाय ना इसानिसो दाय बोरै मिथिबावनो जियानो जाया आं बेखौल' बुंनो हासिगोन बेबायदि जौ लोंबाय थानायजों जेबो जाया गुरै जा गियानि जा आरो गावखौनो दायनिगिरि खालामनानै निमाहा बिनानै इसाखौ लायफिनबानो जाबाय आरो इसाखौ हरबावगोन जानो बिना नायहैबानो जाबाय आरो दे नों थाथ' आं दाबसे जायगायाव थांनो रोना मानो बेयाव उन्दुनानै दङ मा जादों रोनालाय रोन मा जाखो मानसियालाय बेथ' उन्दुलांदोंसो मा रोनालाय आं गारना फैखांनायनि उनाव गोदाव सोराव जादों नामा बथल रोना बथल लादों बे बथलाथ' जौ बथलसो रोना जौ लोंदों साला आंखौ एथ'ग्राब दुखु होग्रामोन नोङो आं नोंखौ गाबै सावहोदोंमोन ना आं गैयाब्ला नों आलाय आथानि जागोन आं गैयाब्ला नों दुखु खस्थ' मोननांगोन होननानै बुंखादोंमोन ना दालाय माथो साला आंखौ अयथासार खालामग्राया दालाय आं मा खालामनांगौ जाखो मामा बाबायाथ' आरो आंनि न'खरनि गासैबो मानसिफोराथ' बिजों रायलायनो होथाराखै नाथाय बिदिबोलाय आं बोरै थानो जेसेबां रायजाब्लाबो बुजाब्लाबो रोनाथ' आंनि हौवा दालाय आं बेखौ नाजावनांगौ जाखो ना गारनांगौ जाखो अन्नानै नायगिरिफोर आं साननानै मोनला बबेथिं थाबायोब्ला मोजां जागोन आं रोनखौ नाजावनाया मोजां जागोन ना गारनाया मोजां जागोन नोंथां नायगिरिमोना बबेखौ मोजां नुयो बेखौनो खोन्थाहरदो आं हारसिं डिसिसन लानो हाला बेनिखायनो नायगिरिफोरा आंखौ मदद खालामदो कमेन्टनि गेजेरजों रोनखौ आं मा खालामनांगौ दालाय गारनांगौ ना लानांगौ थाथों बेथ' उन्दुखादोंसो बे आंखौ नुखायाखै आरो आंथ' जौ लोंग्रा मानसिखौ एसेबो मोजां मोनखाया नों जौ लोंदो नोंखौ दिनै अनगौमोनब्लाबो नोंनि आखायाव जौ नुनायखाय आं दिनै नोंखौ रागा जोंबाय आं दिनै नोंखौ रागा जोंबाय नोंखौ आं माथो होला थानो नोङो बेयावनो उन्दुसोनानै पापि गोसोखौ मानिनायबो मोनाखै दिनै आंनि हौवाखौ बेबायदि लामायाव जौ लोंनानै गोलैना थानाय नुयोब्ला सोर हिन्जावनि गोसोआ गाबालासिनो थागोन आं मिथिगौ रोन नोङो हारसिं गाज्रि जायाखै बै नोंनि बिमायंआसो नोंखौ हाबा खालामदों आं हमनो हादों नाथाय रोन नोंथ' गथ' गोरलै नंलामोन ना मालाया बुंब्लानो मानिनो नोंहाथ' साननो हानाय गोहो बोलो दङमोन मोजां गाज्रि सायख'नो हानाय रोङोमोन नाथाय नोङो मालायजों दैदेनजाबाय गावनि आथिङाव नों मानो गसंथायासै
नों दिनै मालायजों बिदि जानायनि थाखायनो नों दिनै बेफोरबायदि अबस्था मिथिगौ नोङो रेड आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो आं मिथिगौ नों आंनि थाखायनो दिनै जौ लोंदों नाथाय आं मा खालामनो नोंनि आखलानो दिनै आंखौ नोंनिफ्राय गोजान खालामनो हमबाय नोंखौ बिदि नुनानै आं दुखु मोनबाय दिनै नोंखौ नुनानै आं खनखांनो हायासै दिनै नोंखौ आंनि गासैबो नखरनि मानसिफोरा बोराबबाय दा नोंखौ आं खनखाङोब्लाबो आंनि नखरनि मानसिफोरा आंखौ दुखु मोनगोन आरो नोंखौ नायगार नायगार आं थानांसिगोन थादो आरो नोङो थादो थादो आयै आब' इसाया माब्रै दङ दैजि नोंनि आब' इसाखौ नोंनि गुमै रोना नागारबायना दा नोंनि आब' इसाया न'आवसो दंफैयो मा आयै गुमै रोना आब'खौ गारबाय औ गारबाय आयै गुमै रोना आब'खौ मानो गारखो आब' इसायाथ' गुमै रोंखौ एथ'ग्राब अनोमोन ना आरो आब' इसाया माथो गाज्रि एथ'ग्राब मोजांमोन माथो आंनि आब' इसाया नाथाय गुमै रोना आब' इसाखौ मानो बिदि खालामखो फिसा दैजि संसार जानाया गोरलै नङा बेनिखायनो आं नोंखौ बुङो नों रावबो सेंग्राफोरखौ गोसो थोनो नाङा जों नोंखौ जोंनि फसायनाय बायदिसो हरगोन सोरबा सेंग्राफोरा नोंखौ डिस्टार्ब खालामोब्ला जोंनो खोन्था जागोन दे आयै सोरबा आंखौ डिस्टार्ब खालामोब्ला आं नोंनो खोन्थागोन आयै आब' इसाया न'आव दंफैयो ना थौदो बिदिब्ला गोख्रै आं थाबैनो बेखौ लोगो हमहैनो हास्थायो